tini jing kaisa belai nangmani belai important es cikon chaka je press release ma khaika jung to saimano jung tabu Delhi go tongo jung ঠিক 5টা সময় 5 PM जों दिन अमित शाह बरं मोनां होम मिनिस्टार जों बनि नव थांनाय मालायखा बन क्वार्टाराव जों पार्टी आइपिएफटि नि सेन्ट्रेल कमिटिनि अंगई जों खरगबुरि दङ जोंनि एजिएस जिदन देबबर्मा जोंनि बरं मोनां एमएलए प्रशान्त देबबर्मा जोंनि बरं मोनां एमएलए दनदि त्रिपुरा ते आं जों खरगबुरि फांगो जों फार्स्ट फ्लाइट दिल्ली फाइखा किन्तु पहिला जों बाय 3टा समय मालाय दंमानि किसा टाइम चेंज सिंगै बजनो साहका 5टा समय फाइसि दिनै जों ठीक 5टावनो जों बनि नाव थां सौइखा बनि परे बजनो 10 मिनिटनि परेगो बजनो कल हैखा बनि चेम्बारो ले जों खरगबुरि जों बाय कक सालायखा जों पॉइंट टू पॉइंट जों बाय कक सालायखा ते आरो कतरां बलायखनो तंग थक्का बलाय खुसिनखा बो जोंनो नुगुइ बलायखनो जोंनो वेलकाम खालायखा जोंनो बो चारो खांखा ते बहायनो जोंनो बरो फाइसुरो चारोखा बलायखनो तंग थक्का बहाय बरो कतर जोंनो बो माइ खायमने बागै जों वन बाय वन जे पॉइंट ऑफ डिस्कशन जों बनो मेमोरेंडम साबित खायखा कॉपी ऑफ मेमोरेंडम ते जोंनो रिसारोखा ते खुमबुया फका जो प्राइबो जों आधा घंटा हाय हाफ एन आवर जों बनो बतनो टाइम देखा जों वन बाय वन बनो जों साना चेष्टा खायखा जोंनि जे एजेंडा मते पॉइंट ऑफ डिस्कशन पहिलानो जों हरना रखा जोंनि 1 नंबर त्रिपुरानि स्टेटहुड डिमांड आरो जों बनो साइखन रखा जों ताङै त्रिपुरा रायजोखौ सेपारेट स्टेट होनाना एडिसि एरिया न आबो बनो जों साइखन रखा दो बसाबो अब तो ठीक न अब दाबी दङ अब तो सिरियास डिस्कशन नांगौ सिरियास टॉक नांगौ अब नि खायथंदि अब कुछनि आपत्ति करै हायनि बचनो कमेन्ट खायगा सेकेंड के जों साका जोंनि हाई लेवल कमिटी थांनाय 2018 आव खायजाक माने इलेक्शन सिगां ओ हाई लेवल कमिटी नि रिपोर्ट abno जोंनो किसा रनि साका गबो साबां साइमानो अब ओ कमिटी हे कन्टिन्यू नाय हायनि बसाव बनपर जों 3 नंबर पॉइंट ऑफ डिस्कशन जों रखा जोंनि स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव जों बन साइखनखा जोंनि त्रिपुरा हास्टेगो गोबां मा जोंनि बेकार जोंनि गोबां मा दङ स्पेशली एसटी एससी आरो हाजार बेकार क्लाइ दंखा abno जों स्पेशल ड्राइव खालायै बन चाकरि ना बागै जों बन कयखा इनके बसाव abonto जों जोंनि मुख्यमंत्री बा जोंनि स्टेट गभर्नमेंट को सालायनाय हायनि बा कक रखा तेबले इम्पोर्टेंट कैसे तैसे दङ अबंखाय एमेंडमेंट ऑफ 6 शेड्यूल टू द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जों साइमानो अब थांनाय बोसोराव कैसे कमिटी खाजाखा 125 कॉन्स्टिट्यूशन एमेंडमेंट बिल अब जत नॉर्थ ईस्ट खाजागो सुतिप्रा सिमिया जोंनि डिस्ट्रिक्ट काउंसिल एडिशनल तेब एम्पावर खायना बागै कैसे कमिटी खायजाखा अब अलरेडी कमिटी रिपोर्ट सबमिट खायखा aboni कमिटी नि चेयरमैन कांग्रेस नि नेता राज्यसभा एमपी आनंद शर्मा बखे अब आ कमिटी नि चेयरमैन बर अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा तब अब सुदु लोकसभा राज्यसभा गो अब टेबल नायनै अब बसाव तै बसाका अब एडिशनल जों साका जोंनि एडिशनल तै एम्पावर खायदा बागै जों नमेनक्लेचार जों बुं बायनो स्लायनाय अब जों साका जोंनि स्टेट गभर्नमेंट होयदो जों अलरेडी एप्रुव करहका जोंनि काउंसिल ऑफ मिनिस्टर जोंनि कैबिनेट अब जों एप्रुव खायजा अब टीटीसी त्रिपुरा टेरिटरी काउंसिल अबेखौ बुं जों रिलायखा तै डिपार्टमेंट बारना बागै जों सालायखा आरो जों 43 डिपार्टमेंट ना बागै जों बय सालायखा इनके बसाव अब जों सालायनाय इनके बचनो कग्रिखा फाइने अगस्त मासेगो फाइने मास अगस्टआव ब त्रिपुरा फाइने त्रिपुरा फाइने परेगो आबर नथै जों तै डिटेल जों कक सालायनाय बट बीजेपी आईपीएफटी जों मिलगै जों कक सालायनाय हिबो साखा मुसबालि ब अगस्त मासेगो त्रिपुरा फाइने कक
आजाराव जोंनो IPFT नेतारक बाय तै BJP नेतारक बाय के बो कक सालायनो हि आबो कक साव तै बेले इम्पोर्टेन्ट कैसा जों बनो और मेंशन खायखा अब जों लास्ट पॉइंट दङ inclusion of kok borok in 8 schedule o tin kok borok no 8 schedule khane ba salaikha tei bung saka roman script au kok bung saka au roman script kha abo long pending demand जों बो साइनर खा abo long pending demand ए आंते बरो बुझावनो चेष्टा खायखा जे अलरेडी roman script नि बागै आरो तीनटा भाषा कमिशन खायजाखा ओ भाषा कमिशन रिपोर्ट abo जत्तनो इन फेवर ऑफ roman script हाइन बनो साका गाबो हान बसाबा abo डिसकसन मा खायनाय जों BJP IPFT मिलगैनो आबनो ओ इशुनो सल्व खायनाय नि बसाका इखौ माहाय खलाय जों बबाय दिनै खो गाहामखौनो जों बय मालायखा सुदा आं सिमिया दिनै MLA दिनै दनदतिपुरा बब कक साका दिनै जितेन्द्र कक साका गते दिनै प्रहान्त जों जतनो शेयर खायलेखा इसे जों कक सालायखा जों खरगबुरि नेता फायने दं जों जतनो जेमान इन्डियानि खरसा होम मिनिस्टार abo belai kelo guruttopurno जों सायमानो bo belai besto tofano bo जों बनि हामजांमोन bo फुनुखा जों bo टाइम रिखा लाय आधा घन्टानि उपर जों bo कक साका आबगे जों खागाबो जे ओहाय बरो कतर जे इन्डियान होम मिनिस्टार abo थुं दमैया जों बय मालायनो अनेक कठिन गोबां माने दर लाइम रंजा किन्तु बय मालायमिया किन्तु ओ खेपेबो जों अबर सायमानो जों कपाल का हमनो बनि जे खुद बनि मिनिस्टर हयते जोंनो बर बकल हायखा जों कुनो अपॉइंटमेंट साना नांलिया जों तिपुरा हयतेनो जों बो अपॉइंटमेंट माजाक जों बसा हयनो जों फायगो आबो खाकागो जोंनि फाइनेन्स दिन दगो जोंनि मबलाय खामोने स्पेशली जोंनि 125 माने बिल्ड आबोनते जों गुरुत्वपूर्ण सिरियास कक साका के बसावो आबो जों कक सालायनाय डिसकसन चलायनाय परिबा खाकागो जोंनि ओ दिल्ली अभियान जों खरगबुरि IPFT नेता दिल्ली फाइमानि अजराव बेलायखनो गाहाम आबां खाकाबो जोंनि सुलचिनि बागैया आबो सारा त्रिपुरा बरकनि बागै स्पेशल जोंनि त्रिपुरासानि बागै बेलाय गाहामनाय फाइना वानसगो अकक साइनो हाइना जत्त जोंनि त्रिपुरानि बरकनो जों त्रिपुरासारनो खाको फुरबाय खाको चांबाय ख्लै जोंनि IPFT तरफ থেকে आं हामबाय रावो थैंक यू